खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दुर्गा फुजानि सिगां गसाइगावआव गुलि गावनाय जाथाय गसाइगावनि तेलिपारानि थागिबि जहरुल इस्लामनि सायाव गुलि गावदों सिनाय मोनै सानै सुबुंफोरा मोनाबिलि समाव गामिनिनो हाथाइनिफ्राय फैबाय थानाय समाव जानो मोनदों बे जाथाया जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला हाथाइनिफ्राय फैबाय थानाय समावनो लामायाव सानै सुबुंफोरा जमखानानै दंमोन बेनि उनाव जहरुल इस्लामनि सायाव गुलि गावनानै खारलांदों जायनाखि गुलिया जहरुल इस्लामनि आखायाव नांदों बेनिखायनो बिथांनि जिउआ रैखा मोननो हादों अब्लाबो आखायाव गुलि नांनायनि थाखाय जहरुल इस्लामखौ गसाइगावनि सिभिल हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसनदों गावनि सुथुर थानायनि थाखायनो बे जाथाया जानो मोनदों होननानै सन्देह खालामनाय जादों जायनाखि गुलि गावग्रा दुथांफोरा गुलि गावखांनायनि उनाव आथिंजोंनो खारनानै खारग'लांनो हादों बेखौ लानानै प्रशासननि रैखाथिनि सायाव सोंथि बेरखांदों आरो प्रशासनखौ गोख्रों जानो थाखायबो खावलायदों बेनि अनगायैबो दुर्गा फुजानि सिगां बेबायदि गुलि गावनाय जाथाय जानायखौ लानानै गोख्रोङै संदाननो थाखायबो प्रशासनखौ खावलायदों बिथांमोनहा गासैबो आइजोफोरनि थाखाय बिजिरनाय होदों सुप्रिम कर्टआ हाबा जायै आइजोफोराबो आनवान्टेड प्रेगनेन्सिखौ एबर्शन खालामनो हासिगोन मेडिकेल टार्मिनेशन अफ प्रेगनेन्सि एक्टनि सिङाव बिजिरनाय होदों जास्टिस DY चन्द्रचूड बिथाङा एबर्शनखौ लानानै हाबा जानाय आरो हाबा जायै आइजोफोरनि गेजेराव फारागथिखौ गैया खालामनो थाखायनो बिजिरनाय होदों सुप्रिम कर्टआ सिगांनि समाव हाबा जायै आइजोफोरा एबर्शन खालामनाया आयेननि हेंथामोन नाथाय दा हाबा जायै आइजोफोराबो आनवान्टेड प्रेगनेन्सि अदेबानि गोरबोआव गथ' लानो गोसो गैयाब्ला गथ'खौ गारजानो हासिगोन बेनि अनगायैबो आइजोफोरनि सायावनो गुबुन मोनसे बिजिरनाय होबावदों सुप्रिम कर्टआ हाबा जाखांनायनि उनावबो जुदि बिसिया गोसो गैयाब्लाबो फिसाया जबरदस्ति खालामोबा बेखौबो जिनाहारि खालामनाय साननाय जासिगोन रन्जन दैमारि बिथाङा गोरोबथानि उनावबो उदां जानो हायैखौ लानानै रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय गावखौनो बावसोमनानै सान हर खामानि मावनाय रन्जन दैमारि बिथांनि आंगो बिनानाव अनजालि दैमारिनि खौरांगिरि मेल दाय फोसावजाखानाय सुबुंनि केसआ आयेननि गेजेरजोंसो थांगोन सोरखारा आयेनखौ इनफ्लुयेन्स खालामनो हाया होननानै बुंनो नागिरनाय माखासे दैदेनगिरिफोरनो थार फोरमानजों लोगोसे फिननाय होदों डक्टर अनजालि दैमारिया दाय फोसावजाखानाय रन्जन दैमारि बिथांखौ बिटिआर गोरोबथा खालामनो थाखाय माबोरै जोबथेसालिनिफ्राय लानानै थांदों बेनि सायाव रोखायै फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिटिआर गोरोबथा जानायनि सिगां 2020 मायथाइनि 21 जानुवारियाव आइबिनि बै समनि जइन्ट डाइरेक्टर तपन देखाया अनजालि दैमारिनाव कल हरदोंमोन आरो रन्जन दैमारिनि एडभकेटखौ रन्जन दैमारिनि थाखाय बेल फाइल खालामनो थाखाय बिथोन हरदोंमोन आरो रन्जन दैमारि गैयाब्लानो गोरोबथाया जाया होननानैबो बुंहरदोंमोन थिग बेबायदिनो बै समनि आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सनवालनि लिगेल एडभाइजार शान्तानु भराली बिथाङाबो फन हरनानै थाबैनो खामानिखौ मावनो थाखाय बिथोन हरदोंमोन बे लेखायै 23 जानुवारियाव बेल फाइल खालामदोंमोन नाथाय 24 जानुवारियाव हाइकर्टआव हियारिं जानायाव बेल होनो हाया होननानै हाइकर्टआ फोसावदोंमोन नाथाय जुदि सोरखारनिफ्राय माबा लेखा नङाब्ला बोसोन मोनोब्ला बेल होनो हागोनखौ हाइकर्टआ बुंथिदोंमोन आरो नेक्स्ट हियारिंखौ 27 जानुवारियाव लाफिनदोंमोन बे खौरांखौ तपन देखा आरो शान्तानु भरालीनो खिन्थाहरफिननाय जादोंमोन नाथाय 27 जानुवारिनि सिगांनो खामानिया जेरैखिजाया जोबनांगौ होननानै बिथांमोनहा बुंथिहरदोंमोन अनजालि दैमारि बिथाङा बुंहरखांनायनि उनावनो बिथांमोना सोरखारनि फारसेनिफ्राय जि खामानि मावनो गोनां दंमोन बेफोरखौ गासैखौबो मावजोबनानै अनजालि दैमारिनो फिन खौरां हरफिनदोंमोन आरो हाइकर्टआव 3 बाजियावनो जेरैखिजाया नुजाथिनो थाखाय अनजालि दैमारिखौ बुंथिहरदोंमोन बुंहरनाय लेखायै अनजालि दैमारि बिथाङा हाइकर्टआव फैबाय थादोंमोन बेयावनो हाइकर्टआव बिथांनि सौफैनायनि सिगांनो रन्जन दैमारिखौ इन्टारिम बेल होनायखौ बिथाङा मिथिनो मोन्दों फिन अखानायै 25 जानुवारियाव 4th सेटारडेनि थाखाय कर्टआ बन्द थासेयावबो शान्तानु भरालीया कर्टनि थालाखौ बेखेवनानै जाजखौ न'निफ्रायनो लानानै फैनानै रन्जन दैमारिनि बेल बन्ड लादों आरो CBI बेल बन्डखौ जाजनि न'निफ्रायनो लानानै फैदों बेबायदिनो रन्जन दैमारि बिथांखौ बेल होनानै बिटिआर गोरोबथानि सागान होनो थाखाय लानानै थांदोंमोन बेजोंनो फोरमान जायो बिजिरसालियावबो राजखान्थिगिरिफ्रा आखाइ फोलावहरब्लानो खामानिखौ मावनो हायो आरो राजखान्थिगिरिफ्रा गोसो जायोबा गासैबो खामानिखौ मावनो हायो दाय फोसावजाखानाय रन्जन दैमारि बिथांखौ बिटिआर गोरोबथा खालामनो थाखाय सोरखारा गावनि गोसो बायदियै बेल होनानै लांनो हायोब्ला बिटिआर गोरोबथानि उनाव मानो हाया होननानै बुंथियो अनजालि दैमारिया लोगोसे बुंथिबावोदि रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय सोरखारनाव गोसो थाब्लासो उदां खालामनो हागोन गाव गोहोआव जिरायनो थाखाय मोननाय मोनैखौ हिसाब लाबाय थानानै राजखान्थि खालामनाया मोजां दिन्थिनाय जाया होननानैबो बुंथिबावो अनजालि दैमारिया हांसो खावनाय जाथायखौ लानानैनो एसिडजों गाग्लोबनाय जादों बाक्सानि गरेसराव एसिडजों गाग्लोबजानायनि मुङा मानिक देबनाथ बिथाङा गरेसर बखलगुरिनि थागिबि
जाथायनि सायाव मानिक देबनाथनि बिसिया फोरमायथिनाय बायदिब्ला मानिक देबनाथनि सायाव हांसो खावनायनि अजद दैखांनानै माखासे सुबुंफोरा सिगांनिफ्रायनो न'आव फैनानै हाराहास्ति खालामफैनायजों लोगोसे गाज्रि राव बाहायफैबाय थायोमोन, न'आव अन्थाइ खुबैयोमोन आरो फरायसालियाव थांनाय फिसाजोखौबो खोमानोबो हुमखि होबाय थायोमोन। गमामायैनो दुथांफोरा मानिक देबनाथखौ लामायाव एसिडजों गाग्लोबदों, जायजों मानिक देबनाथआ गाज्रियैनो जोखोम जादों। एसिडजों गाग्लोबनाय जाथायखौ पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसआ जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो मानिक देबनाथखौ फाहामथायनि थाखाय गामिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। उनाव गोब्राबथार जानायलाय GMCH देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। एसिडजों गाग्लोबग्राफोरखौ बिपिन राजबंशी, देवेन्द्र राजबंशी, कनक राजबंशी आरो पिंकु बिश्वास होननानै सिनायनो हानाय जादों। रायजोआव गिख्रंथाव नाव जाब्रबथाय जादों। बे जाथाया धुबुरीआव जादों। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ फोरमायथिनाय बायदिब्ला सोरखारि मावख'गिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि माखासे सुबुंफोरा हा खुरखानायखौ नायनो थाखाय गंसे नावजों थांदोंमोन। गासै 25 सुबुंफोरा नावजों थांदोंमोन। बेयावनो धुबुरी फुलबारी ब्रिज लुफुबाय थानाय दालांनि दै सिङाव थानाय खुन्थियायाव नावा सौदावदों, जायजों नावा बेलथायदों आरो बे नाव बेलथायनाय जाथायाव 10 सुबुंफ्रा गोमानानै दंमोन। गोमानायनि मादाव धुबुरी रेभिनिउ सार्केल अफिसार 32 बोसोर बैसोनि सन्जु दासजों लोगोसे गुबुन सिनियर अफिसारफोरबो दंफायोमोन। उनाव गोमानानै थानाय सुबुंफोरखौ रैखा खालामफिननो हानाय जादों, नाथाय दासिमबो सार्केल अफिसार सन्जु दासनि जेबो खौरां मोननो हानाय जायाखै। जाथाय जानायनि उननिफ्रायनो SDRF, NDRF आरो BSF हान्जाया रैखा खालामनाय हाबाखौ मावबोदों। जम्मु एन्ड काश्मीराव सिरियाल बम ब्लास्ट जादों। 8 घन्टानि गेजेरावनो खेबनै बम बेरनाय जाथाय जादों। जम्मु एन्ड काश्मीरनि उधमपुर सिटियाव दोनथ'बाय थानाय गंनै बासआव बम बेरदों, जायजों 2 सुबुङा जोखोम जादों आरो बासआ थेर-बेथेर सेवहांगार जादों। गिबियाव उधमपुर सिटिनि दमेल चौकआव थानाय पेट्रल पाम्प साखाथियाव दोनथ'नाय बासआव बमा बेरदों, जायजों 2 सुबुंनि जोखोम जादों आरो बासआ थेर-बेथेर जादों। बे जाथायखौ खौरां लानो थाखाय आरो नायबिजिरनो थाखाय जम्मु एन्ड काश्मीरनि पुलिस आरो सिकिउरिटि फर्सआ थांनायनि उनावनो गुबुन मोनसे जायगा गोजाम उधमपुरनि बास स्टेन्डआव बमा बेरबावदों। 8 घन्टानि गेजेरावनो खेबनैयै फारियै बम बेरदों जम्मु एन्ड काश्मीराव। रन्जन दैमारिखौ उदां खालामनो थाखाय रायजो सोरखारनि गोहोआ बेसिमल'मोन। हाइकर्टसिमावनो हायाखैब्ला सुप्रिम कर्टसिमाव थांनानै हाहैगोना जाथावना नङा। सोरखारा गोसो दंब्ला हाइकर्टसिमावनो रन्जन दैमारिखौ उदां खालामनो हायोमोन, नाथाय रन्जन दैमारिखौ उदां खालामनो थाखाय बेयावनो सोरखारा जेबो मावाखैब्ला सुप्रिम कर्टसिमाव मा मावहैगोन? अब्लाबो सोरखारा सुप्रिम कर्टसिम लांनो गोसो दंब्ला बेखौ बिबान लानानै मावनो थाखाय खावलायहरो अनजालि दैमारिया, नाथाय बेखौ जाथावना नुहुराखै होननानैबो बुंथिबावो बिथाङा। माखासे खोथाफोरखौ लानानै बर' वमेन जास्टिस फरम, बर' पिपल्स कमिटि फर पिस इनिशिएटिभ आरो ससाइटि फर इन्डिजिनियास पिपल्स राइट्स गासै 3 आफादा खौरांगिरि मेल खुंदों। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों अनजालि दैमारि बिथाङा बुंथिदों दि रन्जन दैमारिनो इन्टारिम बेल होनायनिफ्राय लानानै बिसायख'थिसिम गासैबो प्रि प्लानखामोन, अदेबानि सोलोखामोन। चिफ मिनिस्टार जानो लुबैनाय, BTC सोरखारनिफ्राय मदद मोनो ना मोना बेखौ नायनाय, NDB-फोरखौ फोजोबस्रांनायनि सोरखारनि जि सिमांमोन बेखौ जाफुंहोनाय, NDB-खौ आन्दोआव दोननानै मेम'रेन्डाम बानायनाय, सोरखौबा गोजौआव दैखांहरनाय, जायनाखि मार्च दानाव BTC बिसायख'थिमोन, बेनिखायनो जानुवारि दानाव जायखिजाया राहाजों लब दिन्थिनानै लुबैहोनानै फाव फान्दायनानै गोरोबथा खालामनाय आरो BTC-आव खर' सोनाय, मोनखानाय 6 शेड्युलनि गोहोखौ फोजोबनाय, बेफोर गासैबो सिगांनिफ्रायनो साजायखानाय मोनसे सोलोमोन। बेखौ जोंनि मानसिफ्रा हमदांनो हायासै, दा गाब्रबाय, सिखारफिननायनि लामा नुहुराखै होननानै बुंथियो बिथाङा। जेरै गोरोबथायाबो राजखान्थिनि गेजेरजों जादों, थिग बेबायदिनो जेंनाफोराबो राजखान्थिजोंनो सुस्रांजानो नांगौमोन आरो जोबथेसालियाव जोबथेजानाय 60निबो गोबां एक्स NDB-नि सोद्रोमाफोरा गासैबो बे गोरोबथानि गेजेरजों गजबनो नांगौमोन आरो बेनो गिबि सर्त जानो नांगौमोन। आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों NDB-फोरासो नाम्बार 1आव थानो नांगौमोन, नाथाय गुबुन आफादासो नाम्बार 1आव थादों होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि जुदि बिटिआर गोरोबथायाव रन्जन दैमारि बिथाङा सागान होआखैमोनबा जेबो बुंनो गोनांथि गैयामोन, नाथाय सागान होखांनायनि उनावबो बिथांखौ जोबथेसालियाव फिन जोबथेनानै दोनफिननायावसो बुंनो गोनां जादों होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे अनजालि दैमारि बिथाङा फोरमायथिबावदों दि फाइनाल हियारिं जानायनि सिगांबो प्रमद बर' आरो लरेन्स इस्लारि मोननोबो मेसेज हरदोंमोन, नाथाय बिथांमोनहा मेसेजखौ नायनानैल' दोनदों, जेबो फिननाय हरफिनाखै। दिनैनि समाव रायजो राजाफोरनि दुखु आरो रागाखौ गुसु खालामनो थाखाय बिथांमोनहा दुखु मोननायनि खोथा बुंथिदों।
नाथाय बे दुखुनि समाव बिथांमोनहा खेबसेबो नखराव कल हरनानै खौरां लाहराखै होननानैबो फोरमायथिदों बिथां अनजालि दैमारिया। गासैबो खोथाखौनो बेबायदि सा बुंनानै हारिखौ खोमसि फारसे नाथ्रोद हरोब्ला इयुन जोलैया माब्लाबाबो निमाहा होनाय नङा होननानै बुंथि बिथाङा आरो बिथार गोरोबथाजों रन्जन दैमारिया उदां जाबाय आरो उननि समाव रन्जन दैमारिया उदां जागोन होननानै प्रमद बर'आ बुंथिदोंमोन। नाथाय दिनै मा नुनो मोनखो होननानै सोंथि खालामो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि बिटिआर गोरोबथाया एनडिएफबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय नङा, बर' हारिनि मोन्थायखौ सुफुंनायनि थाखाय नङा, खालि माखासे सुबुंफोरनो राजखान्थियारि गोहो होनो थाखायल' खालामनाय बियो मोनसे एग्रिमेन्ट, बेनि अनगा जेबो नङा होननानै बुंथियो बिथाङा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।